खुलुमबाय नोंथांमोनखौ आं सोंलाव बयखौबो बर'नि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों UBPL नि अफिस सावनाय बेनि बागै माखासे खोथा सावरायगोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव समस्तिनि काजलगाव 15 नं समस्तिनि सिङाव थानाय उजान बाजार UBPL नि प्राइमारि कमिटि न'खौ एबा जिरायग्रा न'खौ माखासे दुथांफोरा हर गेजेराव फैनानै एबा मोनायाव फैनानै सावनानै गालाङो। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे माखासे दुथांफोरखौ एबा दायनिगिरिफोरखौ पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दं। जोंनि BDC नि इलेक्शनाव बेफोरबायदि न' सावलायनाय, कमिटिनि न'खौ सावलायनाय, साइकेल बुख्रुबनाय, बाइक बुख्रुबनाय, गारि सावनानै हरनाय बेबायदि जाथाया जेब्लायबो जाबाय थायो। थांनाय MP इलेक्शनावबो बेबायदि जाथाय जादोंमोन तामुलपुराव। नाथाय बेबायदि जाथाय जानानै मा लाब मोनखो? बर'जों बर' बेबायदि न' सावलायलायनाय, बाइक देख्रुबलायनाय बायदिसिना खालामलांनायावनो थांनाय इलेक्शनावबो नब कुमार सरनियासो देरहालांबाय। आसरित, बर'जों बर' दावराव दावसि जानानै थांबाय, नाथाय गुबुन हारियासो देरहालांबाय। आरो लोगोसे थांनाय इलेक्शनाव BDC नि बाहेराव खामानि मावहैग्रा सुबुंफोरा गोबां खस्थ' मोनदों। थांनाय MP इलेक्शनाव BDC नि आउट अफ थानाय बर'फोरा जेरै बेंगालर, चेन्नाइ, मुम्बाइ बा गुवाहाटी बा जरहाट जिखुनु आउट अफ BDC आव थानाय बर'फोरा भट होनो थांनायाव गोबां खस्थ' मोनदों। बासआबो मानसिफोरा फटिक, ट्रेनावबो थांनो हाया, बासआवबो थांनो हाया, थाबायना फैनांगौ जायो। आं थांनाय MP इलेक्शनाव गुवाहाटीनिफ्राय न'आव थांनायाव ओरैबायदि भिर, जनोनो जायगा मोना, गसंनानै थांनांदों। आरो बेबो बासनि दामा 80 थाखानि जायगायाव 300-400 लादों। आसरित, बेफोरबायदि एफा खस्थ' खालामनानै भट होनो थांनानै मा लाब जाखो? देरहायासै। जायखौ जों भट होदोंमोन बिसोरबो देरहायासै, गुबुन हारियासो देरहालांबाय। आं बेखौनो बुंनो लुगैयो, जोंबायदि बायहेरायाव थाग्रा सुबुंफोरा भट होनो थांनायाव गोबां खस्थ' खालामनानै थांनो गोनां जायो। नोंथांमोना साननो जानांगौ बायहेरायावलाय मानो थांनो लागा होननानै। बिसोर न'नि बायहेरायाव थाङाब्ला माबोरै खामानि मावनो थांदों, बिजनेस खालामनो थाखाय बा गावनि न'नि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय खामानि मावनो थांदों। खामानि मावनो थांनानै न'आव फैसा हरगासिनो दं। दा बिसोरबायदि सुबुंफोरनि थाखाय इलेक्शन टाइमाव गोबां जेंना जायो। नाथाय जोंनि बर'फोरा दासिमबो बुजिया। गावजों गावनो न' सावलायलायनाय, गावजों गावनो दानला दानसि, गावजों गावनो बाइक दुख्रुबनानै हरलायनाय, नाथाय गुबुन हारियासो देरहालांबाय। बेबायदिबा बोरै जागोन? जोंनि मैल'आ बबाव थांगोन? जों एफा खस्थ' खालामनानै जोंनि बर'आ देरहाथों होननानै जों एफा खस्थ' खालामनानै थांदोंमोन भट होनो, नाथाय गुबुन हारियासो देरहालांबाय। मा जाखो बेलाय? बिदि जायो नामा सोरबा? बेबायदि जानाङा। जोंनि बर'फोरा दासिमबो जेबो खौसे गैया। दा बेफोर बाथ्राखौ बुंनानै जेबो लाब गैया। जेसेनो बुंगोन एसेनो भिडिअ'आ गोलाव जालांबाय थागोन। दा बेखायनो बेखिनिखौ बुंनानै दिनैनि बे भिडिअ'खौ फोजोबनाय जाबाय। जै बर' हारिनि जै। BDC नि इलेक्शनाव, दा फैबाय थानाय BDC नि इलेक्शनाव जोंनि बर'फोरा देरहागोन होननानै आसा खालामनाय जाबाय एबा मिजिं थिनाय जाबाय।